जोंनि बिटिसि आव 2003 नि उनावहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि हाखौ बायनो हाया इभेन बर'आ दिनै बेयाव एलाउड गैया ट्राइबेला एलाउड गैया गुबुन जातिखौ बाद हो थांनाय गभर्नमेन्टआ दिनै गोबां दिनै इलिगेलि दिनै बांलादेशनिफ्राय दिनै रिफिउजिस बिथांमोनखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि थागिबिफोरनि कनसेन्ट गैयालासेनो बिथांमोना जोंनि हायाव दोनफैबाय थादों बिनि थाखायनो जों दिनै माइनरिटि जानांदों दा बैफोरबादि माखासे हादोरनि थाखाय बर'फ्रा दिनै बे हाखौ रैखाथि होनो थाखाय आन्दलन खालामनांदों बे आन्दलन खालामनायनि गेजेरजों 2003 आव बिएलटिजों भारत सरकारजों आसाम सरकारजों जेब्ला सुक्ति जादों अब्ला 6 शेड्युलखौ कमप्लिटलि जोंनि गुबुन जाथिया 2003 नि उनावहाय हा हु बायनो हायो जि मोनथाय जे ट्राइबेलनि हाखौ गुबुन जाथिया बायनो मोना नाथाय बे संबिधानिक जाय जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै दिनै दानि थासारियाव हा हुनि मोनथाय होनदों बेखौ खुनुदिन बर' माहारियारि फरायसा आफादा गनायनाय नङा आरो खुनुदिन बर' माहारियारि फरायसा आफादा बिनि हेंथायै जों जेब्लायबो जों गसंबाय थागोन बावैसो सान सिगां हादरसा बिजेपिनि आफादगिरि दिलीप सैखिया बिथाङा 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयो मोनसे जायगायाव थानो मोना बेखौ सिफायनायनि बाथ्रा बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि बिथाङाबो माखासे बिसायख'थायारि बेसादखौ फोसावनायनि बेलायाव बुंबाय थानाय नुनो मोनो बे बेलायावहाय बंस'निफ्राय माबाफोर जे थांनाय समावहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंहा भारतनिनो एमपि मानगोनां दिलीप सैखिया बिथांमोनहा जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्युलनि सायाव खोथा बुंदों बिनि सायाव बर' माहारियारि फरायसा आफादा अलरेडि निउस प्रेसनि गेजेरजों जों अलरेडि कन्डेमनेसन बिथांमोननि सायाव जों बुंहरनाय जाखाबाय नाथाय दिनै जों सेकेन्ड टाइम दिनै नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जिहेतु दिनै 6 शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जोंहा भारतनि मोनसे कनस्टिटिउसनेल संबिधानिक जोंहा जि मोनथाय दङ बे मोनथायजोंसो दिनै थागिबि हिसाबै बर'फ्रा नैबे भारत एबा सा सानजा भारतआव जोङो दिनै आसामाव जों दिनै बे राइट्स लेन्ड राइट्स हाहुनि मोनथायखौ जों लानानै जों थांनानै दंबाय थायो बेवहाय सोरबा दिलीप सैखिया सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बुंबा बेयाव जानाय नङा मानो होनबा बियो दिनै संबिधानिक आरो बिथांमोना दिनै 6 शेड्युलनि एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जि खोथा पलिटिकेल लेंगुवेजजों खोथा बुंनानै जोंनि गेजेराव जि भटार्सफोरखौ पलाराइजेसन खालामनाय जि अना बर' खालामनाय बे मोन्थोरजों बिथांमोना जि खोथा होनदों बेखौ जों टटेलि कन्डेमनेसन होननानै बुङो आरो अलरेडि जोङो मानगोनां चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो आसामनि चिफ इलेक्शन कमिशन बिथांमोनखौ आरो आसामनि गभर्नरखौ बिथांमोनखौ एट्रसिटिज एक्ट 1989 नि आयेन बादे जि ट्राइबेलनि बिरोधि ट्राइबेलनि नंखाय खोथा होननायनि थाखाय बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लानांगौ होननानै जों अलरेडि जों पेपारनि गेजेरजों रिक्वेस्ट खालामहरनाय जादों दा खोथाया जाहैबाय दे बिथांमोना दिनै मिन्थिनांगोन आसामनि सासे चिफ मिनिस्टार एबा भारतनि सासे एमपि जानानै बिथांमोना दिनै 6 शेड्युलआ जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एक्ट जायखौ पार्लियामेन्टआवहाय 2003 आवहाय पार्लियामेन्टारि एक्ट बानायनानै बेखौ कनस्टिटिउसनेलि जोंनो बर'फोरनो होदों जायखौ दिनै मडिफाइड 6 शेड्युल हाजोनिफ्राय लाबोनानै प्लेनाव दिनै बिथांमोना बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दिनै हाहुनि अधिकार थागिबि हिसाबै दिनै जोंनि राव हारिमु जोंनि आसार खान्थि कास्टमारि ल दिनै पलिटिकेल राइट्स बेखौ दिनै होनो थाखाय बिथांमोना 6 शेड्युलखौ बानायनाय जादों आरो बेसिकेलि बिथांमोना दिनै 1886 जितु 1947 आसामनि चैप्टार 10 लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्टनि जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जि जोंनि ट्राइबेलफोरनो मोनसे सिमना आरो बेवहाय जितु ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथि दिनै जि होनाय जादोंमोन बे बेसिसाव दिनै बिथांमोना 6 शेड्युलखौ जोंनि नैबे एन्टायर लवार आसामाव बुरलुंबुथुरनि साहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बङाइगाव डिस्ट्रिक्ट नलबारि डिस्ट्रिक्ट दिनै बरपेटा डिस्ट्रिक्ट दरं डिस्ट्रिक्ट आरो नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ सिफायनानै बिथांमोना जोंनो मोनसे 6 शेड्युल बानायनाय जादों आरो दिनै 6 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जाहैबाय आसामनि मोनसे स्टेट एक्ट बेवहाय जाहैबाय जाय मेजरिटि गामिफ्रावहाय ट्राइबेलफोर दं बे मेजरिटि गामिफोरनि ट्राइबेलफोरनो थाखाय बै समावनो बिथांमोना दिनै एक्ट स्टेट एक्ट खालामनानै ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बानायनाय जादों नाथाय बै समनिफ्राय जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना सरकार सालायबोदों बिथांमोना दिनै बर'फोरनि बे
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा हुनि रैखाथिखौ नाथाय बिथांमोना होबोआखै बिथांमोना लिखित भाबै होबोआखै नाथाय बिथांमोना खुगाजों बुङै बुङै दिनैसिमबो फैदों नाथाय बेफोरबादि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो हायैयाव गोबां जोंनि थांनाय गभर्नमेन्टआ दिनै गोबां दिनै इलिगेलि दिनै बांलादेशनिफ्राय दिनै रिफिउजिस बिथांमोनखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि थागिबिफोरनि कनसेन्ट गैयालासेनो बिथांमोना जोंनि हायाव दोनफैबाय थादों बिनि थाखायनो जों दिनै माइनरिटि जानांदों दा बैफोरबादि माखासे हादोरनि थाखाय बर'फ्रा दिनै बे हाखौ रैखाथि होनो थाखाय आन्दलन खालामनांदों बे आन्दलन खालामनायनि गेजेरजों 2003 आव बिएलटिजों भारत सरकारजों आसाम सरकारजों जेब्ला सुक्ति जादों अब्ला 6 शेड्युलखौ कमप्लिटलि जोंनि गुबुन जाथिया 2003 नि उनावहाय हा हु बायनो हायै जि मोनथाय जे ट्राइबेलनि हाखौ गुबुन जाथिया बायनो मोना आरो जे जोंनि बिटिसिआव 2003 नि उनावहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि हाखौ बायनो हाया इभेन बर'आ दिनै बेयाव एलाउड गैया ट्राइबेला एलाउड गैया गुबुन जातिखौ बाद हो नाथाय बे संबिधानिक जाय जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै दिनै दानि थासारियाव हा हुनि मोनथाय होनदों बेखौ खुनुदिन बर' माहारियारि फरायसा आफादा गनायनाय नङा आरो खुनुदिन बर' माहारियारि फरायसा आफादा बिनि हेंथायै जों जेब्लायबो जों गसंबाय थागोन।